हारसिंनो गावनो खायो सोङो आरो बे दिसिफोरखौ माइदि होयो सिफायो बियो खुन्दुं आवाखौ एसे जेथो खुलुमबाय नोंथांमोन आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायबावनाय थाबाय आरोखि ना स' आं दिनै नोंथांमोननो मोनसे माने आंना बारा एक्सपिरियेन्स गैया आरोखि होमबाबो आङो देखायगोन आरोखि माखासे फंबायनि ओरैबायदि रोंगौथि माने दानाय लुनाय ओरैबायदि आखा फाखा आरोना स' नोंथांमोना भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय आङो थांगासिनो दं नै बिसिनि गामियाव सफैयो आरोखि ना जोंना ओरै फंबाय दं नै सासे ओमफ्राय बिदिनो आङो थांबाय भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय थांसै बिसिनाव गोनांथार फाइनालि जोङो फैबाय सफैयो आरोखि ना फैबाय जोंनाहाय फंबाया नैबेनो आरोखि ना दागासिनो दं जोंना फंबाया दागासिनो दङ नै बिराद मोजां मोजां दानो आरोखि ना मा आगर दानो रोंगौ नों बिबारफोरखौ एरलाबाय बिबार ना दाउसा मोख्रेब फारौ मेगन ना हाजो आगर हाया होमबा हागोन बेखौथ' आङो दाबो दाथ'वाखै माने जोंनि जायगायाव बिदिया बारा माबा नङा आरोखि ना ओरैनो सिम्पोल दानाय मानाय ओमफ्राय एसे एनै साइडआवहाय बिबार होनाय मानाय बेबायदि आरोखि ना जोंनिया दा जोंना बिदि बारा आगर एरा माने माखासे एरो ना जोंनावहाय लकेल दानायाव ओरैनो गानलाबायनो मानो बा दाबसे थांबा गाननो जायो आरोखि ना जोंना फंबाया नै ओरैबायदि आइडिया दंखायो आरोना दानिफ्रायनो दानाय लुनाय गासिबो माने आखाइनि हाबा जायखौ होनो जि दानाय मानाय आगर एरनाय बिदिखौहाय फंबाय जोंना रोंजोबो आरोखि ना गासिबो ओरैबायदि एक्सपार्टखा माने हिनजावफोरखौनो नांखाया दानि दावराव जि दाबालासो जोंना नै सेंग्राफ्रासो दायो आरोखि ना जोंना ओरैबायदि मोजां दाखायो जोंना फंबाय नै बरिया एसे फंबायना मा नाम मोनलाय आंनाथ' खनखां ब्रह्म औ इयार्सआ बेसेबां जाखो 19 थांबायना रानिं 19 रानिं हाबहांदों दासो ना ओमफ्राय नों सोलोंनाया बेसेबां जाखो आङो सोलोंनाया 2020निफ्रायनो जानांगौमोन 2020 जायनाखि लकडाउन जादोंमोन बे समनिफ्रायनोहाय जोंना फंबायाहाय रोंदों आरोखि ना नोङो गावनि आइडियाजों दादों ना सोरबा फोरोंदोंमोन फोरोंनायाथ' बांद्राय बिदि रावबो फोरोङाखै आङो आंनि गोसो जानानैहाय आङो सोलोंदों आरोना ओमफ्राय एसे एनै रोङिफोरखौहाय मानाव सोंनानैहाय दादों आङो माने ओरैबायदिखा आरोना जोंना फंबायाहाय नायनानैनो सोलोंदों आरोखि ना गावनि आइडियाजों माने मानसियाहाय नाजानाय थायोबा गासिबो हाजोबो आरोखि ना ओंखायनो बिथाङाबो जोंना फंबायाबोहाय नाजादों थ' बिथाङा दिनै दानो लुनो हारसिङैनो जि थनो ओमफ्राय खुन्दुं लुयो ओमफ्राय आंथ' बारा मोजाङै मिथिया बिदिखौ सोनाय मानाय गनसि माबा माबियाव गासिबो रोंजोबो आरोखि ना हारसिङैनो माने रावखौबो नांखाया ओरैबायदि एक्सपार्ट जाखाबाय जोंना फंबायाहाय दा माने आगोलावहाय बिमानाव जायफोरनाखि एसे एनै थानायखौहाय माने बिमानाव सोंनो मोन्दों ना ओमफ्राय दाथ' एकदमबारे सोंनांला ओरैबायदि एक्सपार्ट जाखाबाय जोंना फंबाया माने गावनो खुन्दुं लाबोयो थार दायो खुन्दुं थनो बेबायदि आरोखि ना ओरैबायदि मोजां जि दायो ओमफ्राय माखासे जि दानाय दं आरोखि ना दाखानाय बेखौ नायनो हागोन जोंना फंबाया नै गाव दानायखौ लाबोजोब्बाय आरोखि ना आयौ बारा दङमोन गामसा दङ दख'ना ओमफ्रायहाय माखासे फानबावबायसो औ गामसाखौ बांसिनानो फानबाय र' गामसाया फार्स्ट दानायानो दंमोन नैबेनो जाहैबाय फंबायाहाय नैबे गामसाखौनो फार्स्ट दादों जाहैदों बेखौनो फार्स्ट दादों फार्स्ट ओमफ्राय जोंना फंबायाहाय दायै गोबां सेलबो खालामबोबाय आरोखि ना फानबोबाय सोरबा नांगौबा कन्टेक्टबो खालामनो हागोन आरोखि ना मोजां दंथारो नै फंबाया फानो गोथांखौ बेसेबां फानो गोथांखौथ' फार्स्टआवहाय 250नि फानदों ओमफ्राय दा 300 250 300 बिराद मोजां आरोखि ना सोरबा 400 गाहाम लायो 350 400 गाहाम लायो 250 300नि नै जोंना फंबायनाव बिराद मोजां आरोखि ना बेहाय फार्स्टआव गाव आगर सोलोंनाय बेखौहाय दिन्थिना दिनै बेनोमोन ओमफ्राय फारलाय बेयावल'खा दा बांद्राय बेयावल'खाना बेयावल'खा एखादों गाव दानायनि माने आं सोलोंनायमोन बेखौ ट्राइ माने बेखौ गोसो जानानै मानाव सोंदों आं मा आगरखौ बोरै एरो होननानै सोंबाय आं ओमफ्राय मायाहाय खोन्थाबाय आगरखौहाय फोदोनांगौ आगर नङिखौ फोजौनांगौ होननानै खोन्थाबाय आं बिराद मोजां
बाव बांद्राय मोजाङै रोंसारजोबाखै आं सोलोंजेननाय ना फार्स्टआव बे फार्स्टथारनि आरोखि ना होमबाबो बिथाङा दोनदों गाराखै दाबो जोंना फंबाया एबारहाय दोनखादों ओमफ्राय दाखालि खनसे आरो ट्राइ नायबावदों आङो नै बे गामसायाव आरो खनसे ट्राइ नायबावदों ओमफ्य खनसे ट्राइ नायबावदों ना मानो रोङा होननानै आरो खनसे ट्राइ नायबावबाय आं बरिया मोजां खोनायदो खनसे ट्राइ नायबावथारदों आं दाखालि ट्राइ नायनायसो आरोखि ना बे माने दाथ'नाय नङा ओरैनो नायनायसो गामसायावहाय ट्राइ नायदों फंबाय दाजोबनाय आरोखि ना बे गासिबो गावनि आखाइजोंनो दाजोबनाय थाराव दानाय देखायजोबनाय आरोखि ना माबाजोबनाय आरोखि ना दानानैहाय दिहुनजोबनाय बे गासिबो बायनाय नङा दे मोनसेबो नोंथांमोना बायनो सानदों बे बायनाय नङा नै जोंना फंबायानो दानानै माखासे फानबावसो जोंना फंबायाहाय माने गावनि एफा एनै आखाइ खरसा इनकाम खालामो आरोखि ना ओरैनो फाननाया बेसे बुरजा नों फाननायाथ' गोग्गोमानो जाबाय फार्स्टआवहाय गोथां 6खानावहाय आं गांसे गानो ओमफ्राय बेखौ गासिबो फानजोबदों आङो ओमफ्रायहाय आरो खनसेबाव 7 खान लादोंमोन बेखौबो गासिबो फानजोबदों बाव गांसेल' लाखिदों आं ओमफ्राय दा नैबे 13 खानमोन ओमफ्राय बे आब'निमोन ओमफ्राय आब'आ माखासे लांबाय ओमफ्राय आं माखासे होलांबाय बेखौ फानजोबगोन ना माने आरो दाउना फानगोन आरोना आरो माखासे फानबोबाय ओरैनो नोङो जिनिसा बुरजाबाथ' एसे एनै फाननांखागोन ना माने दोननो उसुर जायो बुरजाबा बेबायदि आरोखि ना आरो सोर गाननो जोंना फंबाय दाजोबनाय आरोखि ना बे गासिबो नैबेनो दा दानाया नैबे दा दागासिनो दङ ना मोनसे हाबाय गांसे हाबाय बेनो गोलावलाय बरिया मोजां बेनो हामामखा आरोखि ना बरिया जोंना फंबाया गासिबो एक्सपार्ट आरोना खुन्दुं थननाय मानाय जि दानाय मानाय गासिबो ओरैबायदि आखा फाखा गावनि निजे आइडियाजोंहाय गावनि माबानाय आरोखि ना नाजानायनि गेजेरजों रोंजोबनाय गासिबो जोंनि बर' जाथियावथ' ओरैबायदि माने सिख्लाफ्रानो एकदमबारे माने फ्रायानो बांसिन बर' हिन्जावफ्रानो जोंना जि दानाय मानाय बुहुद खम जाबाय न'खराव दानाय मानाया बुहुद खम आरो जोंना नै जि दाग्रा जोंनाहाय हिन्जाव नंबासो जोंना हौवाबाव सिनायदों हौवायानो हिन्जावफोरनि जि दानाय लुनाय गामसा गासिबो दानाय लुनायावहाय आखा फाखा बायदि गोरों होनांगोन जोङो जोंनि फंबायनि दानाय लुनाय गासिबो जाहाथे नोंथांमोना गासिबो सेयार खालामदो आरोखि ना बिथाङाबो माने बयजोंबो सिनायजानाय जायो खोमा बयजोंबो सिनायजानाय बयबो नायफैजानाय बिदि जायो खोमा आरोखि ना जोंनि गामि एलेखानिफ्राय नोंथांमोना हायोबा भिडिअखौ जेसेबां हायो जेसेबां सेयार खालामनांगौ आरोखि ना खुन्दुं सोंनाय ना बिदिखौ ना खुन्दुं थुनाय मुस्रा सानाय माने सरखारजोंहाय नैबे मा होनोमोनलाय बेखौ सोरखि मुस्रा सानाय मानाय गासिबो रोंजोबगौ आरोना जोंना फंबाय आगर एरनाय मानाय दानाय लुनाय जोंना फंबायनि दाग्रा लुग्राया बेनो आरोखि ना जोंना ओमफ्राय ओरै गावनि ओरै अखानिफ्राय बा सान्दुंनिफ्राय सेभ जानायनि थाखाय एसे प्लास्टिक खोंदों ओमफ्राय ओरै नालेंखर बिदिनो दायो लुयो ओरैबायदि मोजां समायना दख'ना गामसा दायो आरोखि ना जोंना फंबाया दाखालिसो दाखांनाय ओमफ्राय नै जोंना फंबाय बिमाया बेनो आरोखि ना जोंना ओमफ्राय साबैसे मोनलाय न'खराव साथाम बिमा फिसा ओमफ्राय जोंना फंबायाथ' ओरैबायदि दानो लुनो गोरों आरोखि ना जोंना बिमायाबो एसे एनै सापर्ट खालामो ओमफ्राय गावनि मारै खालामो होनदोंना हारसिङैनो गावनो खायो सोङो आरो बे दिसिफोरखौ माइदि होयो सिफायो बियो खुन्दुं आवाखौ एसे जेथोफ्राव एसे खिन्थानांगौ आरो जेथोफ्राव एसे एनै खिन्थानांगौ जेथोफ्राव बे बोरै खालामो जराया बबेजों गिदिङो बेखौ खिन्थानांगौ सानै लानांगौ ना सिंनि लानांगौ बेफोरखौ खिन्थाना होजोबनांगौ आरो खनसेल' आरो बे खनसे खिन्थाना होबाथाय ओमफ्राय गाव हारसिं सोलोंबाय आरो गाव हारसिंनो रोंबाय गासिबखौबो बे गरखा खानाय नो खानाय बेखौ खन्थाल' खिन्थानांगौ आरो ओमफ्राय सेस बिनिफ्राय रोंजोब्बाय खनसेल' खिन्थानांगौ माने सोंगासेयाव बा दागासेयावनो खोन्थाबाय थानांगौ नामा ना खनसे बै फार्स्टआवनो थारमाने बियो बुंदों माने आगोलाव फार्स्ट सोलोंजेननायावहाय खोन्थानाय बिनिफ्रायनो दिनै रोंबो हारसिङै हाबोजोब्बाय आरोखि ना सेस्था खालाम गावनो एकदमबारे माबाथारबाय आरो बे फार्स्टआव बोरै खालामो आयै बेखौ बोरै लानांगौ बिदि होनबा खिन्थानांगोन ना बिमायाथ' सेस खिन्थानानै गाव दा बिदिनो सेस्था खालामना हारसिं रोंलांनाय जाबाय आरो दा आंथ' मेगनबो नुला नालाय खायनो गावखौ खायनायखौ फोरोंबाय आं
एसे लासै खायनोसै ओमफ्राय न'थ' थायोना औ न' दागालां होनो आं मोजां खाय आसिजों गोजान गोजान एरगारनानै माने खायथाखौ हमनांगौ आरो जोहरनांगौ दा बेखौ सोलोङै सोलोङै बेबो दा खरानिफ्राय खरा जाबाय आरो खायनायाबो स्पिडसिन जाबायना स्पिड दा एकदमबारे गावनो हाबाय आरो बेबायदि खय बोसोर जाखो दाबोनाया दाजेनथारनाया मा माबो टाइम सनाव बेखौबो गोसोआव गैला हाया जाङो जायखिया कर'नानि सिगां ना उनमोन बे कर'नानि सिगाङावबो आं एसे सिगाङावबो एनै गामसाखौ दालाबायोमोन गुफुरै बेखौ सोलोंलाबाय थाखायोमोन आरो बियो कर'ना जायैनि सिगाङावबो माने बोसोरसे लकडाउननि सिगाङावबोहाय औ दाखायोमोन आरोखि दाखायोमोन बियो एसे एनै औ एसे एनै दाखायोमोन गामसा फिसा बै बिहु जि बेफोरखौ दाखायोमोन गावनो दाखायोमोन आरो बिहु जि आर'नाइ थ'रनाइ रोंजोबो ना गासिबो बे आर'नाइखौबो सेसगोन आरो बेखौ बानायना होनो नागिरदां एसे खिन्थानांगोन ना बेखौ गनसा सोनाय बे सेवारिजों एरनाय बेखौ खिन्थानांगोन आरो माबोथ' रोंनाय नङाना बेयो एसे खिन्थानांगोन दाखानाय नालाय गोदो थारमाने जोंना दहायहाय फंबाया होनदोंमोन आरोखि ना माने फार्स्टआव 2020आव गावनाखि दाजेनदों माने सिगाङावबो एसे एनै दाखायोमोन आरो दानाया ओमफ्राय बांसिन 2020निफ्राय माने लकडाउन जायाखैमोनबा बै समाव कर'ना भाइरासनि थाखाय दा बिनिफ्रायहाय फंबायाहाय दाबाय आरोखि ना गावनि निजे माने जायनाखि एसे एनै रोङैखौहाय बिमानावहाय सोंनानै गावनो दिनै निजे माने हाबोजोब्बाय दानाय लुनाय गासिबो दा बिमानि हेल्प लाबाव नामा दा लाला ना दाथ' नांला बिनो दा नांला औ आंबो फसायला दा दानायखौ रागा जोङो बिमाखौसो फसौला दाना दानायखौ रागा जोङो आंखौ सिख्लाबोदों मादों रागा जोङो गावहा हाजोबो आरोखि ना दा गासिबो दानाय लुनाय बिदिखौहाय माने रावनावबो सोंला दा आगोलाव सोङोमोन गाव फार्स्टआवहाय सोलोंजेननायावहाय ओमफ्राय दा सोंनाला जादों ओरैबायदि स्मार्ट जाखाबाय एक्सपार्ट होमबालाय जोंना भिडिअआ बेनो आरोखि ना माने आंनाव बायदिया बारा एक्सपार्ट गैयाबाबो आङो ससे नोंथांमोननो सेयार खालामनानै देखायबाय जोंनि फंबाय खनखां ब्रह्म जोंनि दानाय लुनाय गासिबो आखा फाखा जोबखा आरोना गावनि निजे आइडियाजोंनो दादों सोलोंदों बिथाङा 2020 जेब्लानाखि लकडाउन समावहाय माने मानसिफ्राहाय मा खालामगोन मागोन गोनो गोथो जानाय मानाय स्कुल कलेज बन्द' जोब बे समावनो सोलोंबोदों आरोखि ना बेबायदि आरो माखासे बुंनो थाङोब्ला जोंनि बर'फ्राथ' फ्राय इउटुबाव ओंखारनानै गावसोरनि रोंगौथि टेलेन्ट शो देखायनाय मानाय माने 2020निफ्रायनो बांसिन गोसारदों होननानै आं सानो आरोखि ना जोंनि बर'आव दानाय लुनाय गासिबो जोंना आखा फाखा बा नुखाबाय जोंहा फंबायनि दानाय लुनाय गासिबो आं देखायखाबाय भिडिअनि गेजेरजोंहाय आरो जोंना बिमायाबो माखासेहाय खोन्थाखाबाय होमबा दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबसै उनावहाय लोगो मोनसिगोन आरोना अके बाय बाय सि इउ एगेन